माखासे एसटिनि डिमान्ड खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा जों मिथिगौ शेड्युल ट्राइब बा एसटिखौ बिब्लानो दे मोनगोन बे नङा। दा बेयाव मोनसे सिगांनो जों माखासे ट्राइबल एक्जिस्टिं जेनेखि ट्राइबलफोरनो माखासे नेम खान्थिफोरखौ एज पार कन्स्टिट्यूशन बेखौ होखानाय दंखायोखा। जुदि ट्राइबल जुदि जानांगौबा बे जाथिया मा रोखोमै जानांगौ होननानै माखासे बैकवर्ड क्लासेसआव माखासे मानसिनि 7 साइज बेफोरखौहाय लानानै मोनसे इन्डिजिनियास ट्राइब बा ट्राइबल होननानै मुंख'नानै दोनखानाय जाखादों। दा बेयाव आरोबाव गोदानै सोरबा नन ट्राइबलफ्रा जुदि एसटिखौ जुदि बिबाय थायोबा बा ट्राइबल जोंनोबो नांगौ होनना बिबाय थायोबा बियो जानाय नङा, मानो होनबा बिसोर क्राइटेरियायाव गोग्लैया। दा बेनिखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौनो मेसेज होनो सानदों, जुदियो गभर्नमेन्टआ रिकगनाइज जुदि होयोब्ला 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि हिसाबै उइदाउट एफेक्टिं एक्जिस्टिं जेनाखि एसटि थाखानाय बेखौ एफेक्ट खालामालासे बा गोहोम खोलैयालासे जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना बेयाव जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बुंनांगौ जे जों आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायो एक्जिस्टिं जेनाखि एसटि थाखानाय जाहाथे बिन्दो मोनसेबो जाहाथे एफेक्ट खालामा जों बेखौहाय जों आसा भरसा जों खालामो। जों बिनि हेंथायै जों सोमावसारगोन। बेनो जाहैबाय जाय मानसिफ्रा क्राइटेरिया एसटिनि क्राइटेरियायाव गोग्लैया, दा बिथांमोना जुदि एसटि होयोब्ला गभर्नमेन्टआ जुदि होयोब्ला जोंनि जेनाखि एक्जिस्टिं एसटि थाखानाय बेखौ जाहाथे एफेक्ट खालामा, गोहोम खालामा। जुदि गोहोम खालामोब्ला अब्ला जोंबो गसंथानो गोनां जानानै फैगोन। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।